बैनि कल्चर बैनि ट्रेडिशन बैनि सिनेमा बैनि हकुमो मकुमो रंना के जों दायदिनो एडप्ट खायनाव माने बागै जों सिनि सिनेमा हकुमो मकुमो ताबो कमावै दं दिनै बाय Philbisi si noi asaima salo sini Folk Music College ni history sini principal in charge ni khokdei khana laika sini o history sini laibuma 12 bosoro blaini agokha hapan sing asbai limitation mane satisfaction unjawai saya sini nahar mung asugo bathawai chaya जों sini Triprasani mokhangno जों sarona ni bagui sini culture ni bisite sini samang musamang musuimong ni bisite tanma ni bisite जों sini jagoi mano sini okra saiklanka nini SD Bormon RD Bormon sini wall ni famous nini musician si केवल साइमा या बारी नि बरो रहित चिनि Triprasa नि बिसिं नि हनै तानि के जोंबो प्राउडली बनो पपुलाराइज खाया जोंबो साइ खनाराया अमु चिनि बंश चिनि जेनेरेशन चिनि Triprasa नि खरकसा बरकसि हनै जोंबो चिनि जेनेरेशन तंनाय रनो साइ खनाराय हानि बाङै गोबांमा एक्टर एक्ट्रेस चिनि Triprasa नि बिसिंगो आसायखा बलिउड दबो सबजा तंगो निरक्ति साइमानो नैनि ताबो रिया सेन राइमा सेन सेनम पाइबेलाहा तफानो बर बुचिनि बंश मुमानि टाइटेल सुइ थांपायहा किन्तु बसिनि बंश बनो बुचों पपुलार खायनि नांनाय ते जों प्राउडली जों गसै नाथाय अमचिनि बंश होनै गसै थाय हानि बाङैनो जोंनि कालचारनो जों तैबो पपुलार खायने हिके तैबो बबाय जों जोंनि केरियार न सानाय हि वानसंनानि हिके फासो जों जोंनि गभर्नमेन्ट जोंनि एडिसि हाफां बबो स्टेप नानि नां आगि जे लाइ थांनाय सरकाराव स्टेट गभर्नमेन्ट नि संसाय खालामनो हाय संसामानि बरकया जों गोबांमा अर्गेनाइजेशन गोबांमा मथा गोबांमा यूनिटी नि कायसे एसोसिएशन जों सोनालायो किन्तु बनो बाहायके टिकिरै तंनाय बा बनो बाहायके तैबो कुसुगो कारनाय बनि बाङै सामं तांनानि हिके अनेक कठिन ताबक्सिनि फक म्यूजिक कॉलेज नि अवस्था निनि प्रिंसिपल इंचार्ज रविमा तंगो निनि फैकल्टी नि व्यवस्था करे रां करे अमा के चललाय दंजाव जों अनेक बार चिनि अरनि डॉक्टर सुरत देबरमा बाय जों कमा सलायखा आनि अफिसाव थाङो आनि चेम्बाराव थाङो गोबांमा जे अरनि स्टाफ बाय कक सालायो अरनि स्टुडेन्ट बाय कक सालायो पास आउट स्टुडेन्ट बाय कक सालायो बाहायके जों तैबो जोंनि फैकल्टी डेभलपमेन्ट खायमानाय इमप्रुव खायमानाय अमनतै जों अनेक बार डिस्कशन मा खायलायखा बनि सलुशन ताबो बोसों मायाख हायफेनो जों बोखाबायावै बोसकांगो बाहायके आगौनाय जतनि कॉर्पोरेशन बाय जों आगौलायनि नांनाय दिनै चेष्टा खायलाय दङ खायनायनि बागै हयतो सारमायाख आसबायनो जों बोखाबायलायो खरकसानो एलिगेशन खायलायो बहायके माने मुंसा सारमाया बखायमाने मुंसा सारमाया जों एलिगेशन खायनायनि हिंके दायतिनो सेंनि थांगो किन्तु ओ फिल बोसो कठिन जों अर साइनिं खायनि सिनिमुं खायनायनि अमनि बिसिंति चिनि दफानो मोखां सिनि रनानि जे या प्रेसेउ दङ अम बोसो कठिन बनो बोसों सिनानि नांगो दिनै चिनि बिसिंनि गोबांमा नेशनल इंटरनेशनल लाव पार्टिसिपेट खायखा अवार्ड माखा कॉम्पिटिशन टिकिखा जों खोनालायखा इंगे जों बयनिसाय कम या चिनि चेयरमैन चार्ज साइ खोनाखा चिनि बखरावबो बोसो
जोंनि माइन्डसेट थिखायनो नांगौ जे जों मावो हाय होनो जोंनि सुरभि देवर्मा इंडियन आइडल माना हिनि साव कल्पना खायदा सुबा इमां नो ब ऑर्केस्ट्रा टीम आगे रिसावो बनि परे एल्बम सुनावो बनि परे रिसावो सुनाव इंडियन आइडल माना हि सुबा कल्पना खायदा गे जों अमा हायके सावै मानो नेने प्रिंसिपल इंचार्ज सामानि चाकरी माना दे हि जों संग्राफोर चाकरी माना दे माया दे निजेनि केरियारनो बाहायके ओ म्यूजिक नि म्यूजिकल इंस्ट्रूमेंट बा रसावै वोकल फांखा डांस फांखा निनि अमाहाय सोलोङै आं निजेनि केरियारनो सोनानाय हाय होनैबो जों वानसौनानै नाङो दिनै चाकरी बा जतनि बाङै ब्लैक कथिन हायसि चाकरी मानानि दानि के ताव ब्लैक कंपटीशन जो कंपटीशन जुगो कंपटीशन खायै बाहायके टिकिनाय जोंनि बक्राव जों अमाहायके सिगांनि सिमनि प्रिपारेशन पावनि नांनाय जों जेसे कथिन ओंथों जों लड़ाई खायै एबे निजेनि पार्सोनल सिमिया नोंनि केरियार हां खांके दफाबो सिनि जानाय अमनि बिसिंते जों चाकरी खाय हांके जोंनि दफा गोबां चाकरी खाय हमले डॉक्टर खाय हा इंजीनियर खाय हा निनि ऑफिसर खाय हा किंतु बबाय जों सेटिस्फाइड इंवै इंया जों बस कांगते लामा कलाव दङो जों बबाग्रानि लीडरशिप बाय जों ताबाव आगिनि जागा दंलिया ताबाव अल लेभेलाव दंलिया आनसे सिगां सानाय रक साइ थांखा नेशनल इंटरनेशनल नि लीडर्स रक बरक पर्यन्त रिकॉग्नाइज माखाय हाजे जोंनि बबाग्रानि नेतृत्व जोंनि एडीसी हाफांनो दङो होनै जों इजराइलनि एम्बेसी नि ऑफिसर बाय तेनी ब्राजिल नि एम्बेसडर बाय कॉक सालाय प्रो ब्रो ब्लैक खातुम जाका स्पेशली ब्राजिल ने के स्पोर्ट फुटबॉल न के ब्लैक इंटरेस्ट जाव संग साखा चिनिति प्रासार फुटबॉल लो ब्लैक टैलेंट दङ बरो बिजिट थाइफिनाय चिनि स्पोर्ट व फुटबॉल लो जों बरो बाय बरो निवो जे स्कोप दङ फुटबॉल थंगै चिनरो फुटबॉल थंगायला हाके जतया सारे हिंके फाइनल बा सेमीफाइनल फांथों बा टीम मैच तेनी थंगाय माने पाइलेला हांके चुनि जबाव रक्तमा खाय हरो हिंके नंलायो सालायो बास पाइहे गे बरनि बयसङै फाइनाय आफ्रो बोहि गुसानानाय पाइपे हे बरनि केरियार आगि फुटबॉल थं तमानि सामन खायमलिया माने बरनि फ्यूचर अरो न पाइहे तानि हिंके अरो स्कोप करिनि बागै जों अरो स्टेट लेवल फुटबॉल थंगै रांकामाय खायमिया हानि बागै बर फुटबॉल जेसे टैलेंट दंथों बर अरन पाइमा पायो बरनि बॉयज ओवर हांके पाइपे गे बैनि अर हांके नेनि ब्राजिलियन ओंथों नेनि गोबांमा फुटबॉल गोरों चिली इटाली अमा हाइरो नेके फुटबॉल थंगैसे बिलियनियर माव गे चिनि अरनि फुटबॉल थनाय र बिलियनियर मायाफोर मिलियनियर फं माना अमा हाइ स्कोप सनानानि बागै चिनि बुबाग्रा थं प्रोसेस खाय दं नि इजराइल बाय कल्चरल एक्सचेंज खायनायनि बागै आनसे सिगां सानाय रक साइ थांखा सिमिलार कल्चर एक्टिविटीज न जों बाहायके एक्सचेंज खायनाय फास बर न तय फैने बर सिनियर इजराइल सर फेस्टिवल खायफैने बरनि कल्चरल फेस्टिवल खायफैने बनि परे जों चिन अर न इजराइल रहना गे जों कल्पना खायमे जे आगिनि हाय नेशनल लेवल अरनि न तंनाय होनो जों आगिनि के माने नेशनल कॉम्पिटिशन मातिकी बनि परे नेशनल कॉम्पिटिशन पाइखेसी जापान हि माथां जेमन हजागिरि डेम्स जापान थांमानि हाय अनेक कठिन किंतु ताबो डायरेक्टली इजराइल बाय कल्चरल एक्सचेंज खायनायनि बागै कक सालाय दङ चिनि बुबागा इभेन जोंबो आरो जागे प्रेजेंट दं जो अम हायखे जोंनो जे प्रफरनो सिकं होनै तावा सगि जों बैनि लेभेल ताबक सौ हाताय नीति प्रासा हाय होनै जोंबो मा सबनाय हायथि सराय फांसिनो जों आगि नुवा ताबक फनो अकरा उइ फनो जों काइचाव कम जरुङो चिनि बुमा बुफार पुलिस नो खांके ओइ पुलिस फायहा ताकारि हाय होनै हो हिंगे उलट तरैबो पुलिस नो किरि पायो पुलिस जे चिनि बागै सामन खायो सोसाइटी नि बागै सि सामन खायो हाय होनै वा सगया
जों पुलिस नखे किरिबो माने जेमन जों सिखाव खाय गे सिनि बुमा बुफा तंनाय रावबो ताबाव सुप्रिय हि मावा संनाय जों चिनि दफाना जोंबो सुप्रिय कायसा जाति आगि नेनि बिजनेस संथो नेनि पॉलिटिक्स संथो चिनि महाराजा बिरबकन ने आमल जों कोनो अंशे कमया जुदु क्षेत्रे बो जों कमया ताबाव इनके जों जुदु लायनाय इनके जों बाय जोंसि जेकुनु मठा जेकुनु पार्टी जेकुनु ग्रुप कायसा ग्रुप ते कायसा ग्रुप जों बाय जों रलायनाय इनके ब्लेक एक्सपर्ट आनसे सिगां साइथां मामिता डांस पजोंतो मिलियाफो डिफरेंट पाइहाफो आनि सिसाको पनि सिसाको हलायने हा गे जों अमहाय जे साग बाय साग फाइट खायमानि र किसा मासा फेलायमानि र बनो जों कायसा जागा मा फायदे तानि के जों ताबाव थांचा नि बिसिंति बसखांगो आगौनानि या प्रेसै तमनि जरा किसा मासा फेलायने कायसा लोकेशन ते कायसा लोकेशन जमाते बाय जमाते से कग्रक फेलाय तेलेमरानि बाय आनि यांकिलानि सागु नंगो जोंखे चावो अमहायके किसा फेलाय गे बनो जों मोनसा समय छांगे माने हाजि बहमानि गोसाव जों हमानि गोसाव ठीक बहायके चिनि कायसा कमन प्लेटफॉर्म जों जेकुनु ननो कायसा सिम्बलिक के बसखां मा आगौनाय दानि के चिनि ताबाव बसखांगो लामा कलंमा तंगो जों कल्चरल नि बिसिंति चिनि फाव म्यूजिक कॉलेज नि बिसिंति जे परेवै बरनि पास आउट थानाय रनि केरियार नम्बर जों 100 तंगो चिनि एडिसि हाफा ते स्टेट गवर्नमेंट बेहायनो 100 लाखथो जे अर परै पाइहा के बरनि केरियार पाइहा अमहाया बरनि भबिष्यनि बाङैबो जों मावा संनाय 100 लायनाय तानि के चिनि ट्रेडिशन चिनि सिनिमो तुलुक जे कमाय तंमाय न ताबाव बसखांगो तयफे तंगो चिनि ओ फाव म्यूजिक कॉलेज गे जतनो साइमाना जे आगि चिनि अमहाय तंमानि ताबाव बनो जों चिनि सिनिमोनि बिसिंति बसखांगो तेबो पपुलाराइज खायनो नांनाय जों बैनिनो एडप्ट खाय हांके बैनो सोलों हांके जों चेनायनो नेनि बैनि क्लासिकल डांस रहि जों सोलोंलायनाय थि आसे रोङै मानो किन्तु बर हाय एक्सपर्ट माया खानाय बर हायके रोंमाया खानाय सापोज रनि चिनि मै गुदाव संमानि न वानजै न फासुंरदि मारवारि न फासुंरदि जों हायके रोंगिया गुदक थि आसे थावनाय चिनि हाय थावये जों दिप्राबो बनो हिंदी वाला गुदक सामनि थावजाय मासा हाय पनि चिनि हायया हाय न गुदक मासे हेंकेवा गुदक खायदि ने बो खायले हा बेरमा कलमा रखे खायो से साइसि गे जों मोसामाने रोसामाने बैनि क्लासिकल बाय जों फलो खायो बरनो पाइया हायसि गे जों चिनि न सि तेबो कुसुओ कारना हेंके चिनि जों केसे माथांनाय आज केसे चिनि कुसुओ कारो मानाय जतन हामबाय खुंबाय था।